active participation na hanen tu because जों पङै थांजागनाया जों बेबाखौ समाय थांजाग सासे आं साइ थांगा सासे आं इसोर उक्लग सानैबो साइ थांगा and a समाय जों यागारग्ला जों स्राय मुवानाय तुमुं जों हाते दफानि बगै सामुं खायनायनि जों जे समाय बिमानो खायथाया हांगाय बियाबो मकबो गुबै सिलाय बे सामुं तांखाखै न दफानि सामुं तङा खौया जों सिस्टेमनो स्लायनानै नांनाय बाट जोंनि जबानो जों कन्टिनिउ के मा थानाय दिनै जों सिउ नुगौ दिनै हानि सिचुएशन स्पेशली ससियल सिचुएशन बो ग्रेड दं जों बेलेगनो डिग्रेडिं दं ताबो आं पलिटिकल नि कोनो सालिया our political bepa but society I'm also a part of that society tini bororo bebak na fek laija tumu ang saya ke tabuk India ni number 1 his idea tini moha and salsa mo hai mo seng nake bisi krei hisi abo simia तास नैमानिकाय जान्दी मोदा मुथुमानिकाय मोबो कायसा सोसाइटी ने कैंसर नबले आदिनि पॉइंटनि बो तुमु तिनि पावर ने बिसिंगो मो हायो इनवॉल्व दं हागा प्लीज आब्रनो खिब बिकॉज जों मोरकनो साबनानि नांनाय आं खाखलै आगिरि चबानि स्लेबन तेबो तरकुब नाय आपने बे registration खाइना हारू so that जों जिनि बररकनो including BNCT they overground rokni nikuma they boroni status sinani bagai so that kaita tumu nai kangke favoritism district wise subdivision wise block wise ungyangke village level जों कमिटि खानि थां दङो बादाबनि सिगां जों संखा मथा नेशनल लिबरेशन फ्रन्ट अफ त्रिपुरानि आदं रक्सिनि थानसा मानि बाय जों दफाना थानसा खायमानिया मुइदो दङो जों आखौ बेयाव जों मकबसिउ आनि नुखुनि बरन तुमा थानसा खायमाय आं कांके बुनि नुखुनि बरन बागे थानसा खायमाय आपनि बैने जों तंखा पुइला सकां तिनि मथानि इसा पिलिं हे तंनाय साक साइजों फाय फायनाय गोबां माखा फायनाय र जों थुपसा खायग्रा चपसा खायग्रा नायलै आपनि लसों तेसा बदल दं टिपिडिए रगबाबो जों आसु लायनाय याबा बुकु बाय थानसा हिनि सिनि साइलेंट या जों बोखाबाय मा सानाय आपनि बगे आं कयनाय आनि खाजनि कमरेड्स दङ बुसकांगो चिनि बरस तो बेल आउट फैनानै इंगांगाय चिनि बरस मुथांनानै इंगांगाय जों साबजागानि नांनाय जों थानसानानै नांनाय एन्ड जों डेमोक्रेटिकली सभा खालायनानै नांनाय साक साइजों जों क्या कैसा खालायनाय जों देसेबा रोंदि खालायनानै गांगाय गायसानो लामा आबंखा जों थानसानानै नांनाय एन्ड पुजासे जों नेशनल लिबरेशन फ्रन्ट अफ त्रिपुरानि बेबाक आदोराव जों थानसा खालायग्राना आज आं साइथामानि हा स्टेट लेवल डिस्ट्रिक्ट लेवल सबडिविजन लेवल ब्लॉक लेवल विलेज लेवल जो जों थानाय जिनि मथानि कमिटि खानानै बगे आबनि बगे आं हाय हाय कोयो नरक बेबाक नाजागो रेडी दं फियाबा जों
सेंट्रल निसिनि तला थाया तला निसिनि जों सेंट्रलाव फायनाय दिनै आ सिस्टेमाव जों थानाय दिनै जों रेजिस्ट्रेशन खालामफायजा दिनै बर' राव जों सिउ दिनै ब सेफ खालामजा दङ बर' बुथै बेबाक बाय'डाटा दङ दिनै आबलागाव एकर्डिंलि आपनो बेस थाइजों कम्पिटिट खालामनानै जेंनाय आपनि बागै आं जतनानो कयनाय अर तंथं अर दंयाथं दिनै अर मानजा फायाथं बेबाक ननो खा बाक्सा खा थानसा चकसा खालायै दिनै चबानो डेमोक्रेटिकली खालायसिनिव एक्टिवली पार्टिसिपेट खालामनाय बागै हायनहाय मानजा फायनाय तुबुनानि नांनाय एनाबो सिनिया जोंथ' सेलें दिनै नगराव थानाय दिनै गोबां अफिसार्स दं जों वानसो बर' न' कदर जोङो बेराखायनो गाहाम गोरोङो दं न' आतिया बेबाखौ लुन ना हारसा एन मास बर' जे आजिमानि सरकार रिवि मा दङ सिगां रिवि मा दङ बिनि नुखुनि बर'फोर नायनि माय आं दं हायसो एनाबो सिनिया गोबां मानसिनि बर' राव बन्धन नाहालायब कम्पाउंड इंटरेस्ट 32% जरा रिमा तमन बस नुबि दङ हायसो आं साइमिया बाहायग्ले बर' ना जानि बेल आउट खायनानि बाट आई नो लामा दङ आं लामानो जों सालायमानि बिसिंथै दिखायनानै नांनाय आं हिनिया जे बर'ना टोटेल दिखायथि फैयो बाट एटलिस्ट बेल आउट खायमाने जों बर'खौ आपनो कारी बचिनि बर' राव बुनि दफानि बर' राव कायजा खानो तै अब पर्सनल इशू में मानो मको बट आनी हा the kosongi tongmani avle पर्सनल इशू या because kai tor bebak do fanano kai ta ha bage rija kan mo ha chini so joktor bari ri mano business taidi ni rang 10,000 tongmani 20,000 lai masa kajang di bosa mang ni mak break khai mano mak tham kajang de bo khai mano hai but hano sung bari ri manya eng hasakawo ha simino manai multiply khai manya abuni bagre ang sana musungo hano tei je belai khana important mari nai and chini ha kebang bekhakti tabu kemai and mosmia kebang mana tong ai kebang mana ang abra ti sane musungya ang sane musumani ingkai o pandau phai manja phajak sini mothani president tai vice president tai secretary general assistant secretary general tai sini army chief deputy chief defense secretary tai sini bibak okra rokno wai sebanya hambaya paru tai belai kena hambai maya paru जों हाकसालनि बा हाकसाल साम्पानि सिनि मथा NLFT नि आगिनि सिमि तामसाक जरा सामुं खायै फाइने रक दिनो पान्दाव खाथुं खाजाखाय निजिनि टाइम न निजिनि जरा न अरर फायै पान्दानो नायथरमनि बागै आबनि बागै आं कयो तिदिनि अ पान्दानो डिसिप्लिन बाबे ताय काहाम खलाय जों अ पान्दानो पुल्लानि सिमि पाइथक जरा निनि आनि जतनि जुगाजु खलाय नायथक केतलां थांगान हनै खा खलायै हायनो हाय पाइ फलाया हामजामा ताय जिबाया फरै आं कनभेनार रंगै नरनो अ पान्दानि बाखां तिखाय हामबाया फरै आनि अ किसिसा हामबाया फरै अ किसिसा स्पिच अरन मथाका हामबाय